खुलुमबाय बयखौबो बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथाङा थांनाय एमपि बिसायख'थियाव गोबां रां दाहार जादों जाहैदों। दा बैफोर रां दाहारफोरखौ सुख'नो हायैनि थाखाय बिथाङा इउपिपिएल दोलोआवहाय जयेन जाफैदों होननानै फोरमायदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बिनि अनगायैबो मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांखौ गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बिनि उनावसो नोंथांमोना कमेन्टफोरखौ होलायबानो जाबाय। बिटिआर सुक्तिया बिराद गाज्रि होनना बुंबाय। दा बे बिटिआर सुक्ति गाज्रि होननानै बुंनाय मानसिया बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट खालामनो नागिरग्रा मानसिजों बोरै लोगो जाहैखो? बाथ्राया बे दिनै खोब साननो गोनां बाथ्रा जाबाय आरोखि। आरो दिनै बेल' नङा, माने मोननैसो उदाहरन बे बिटिआर सुक्तिनि माखासे क्लजखौ माने खोब डेट्रिमेन्टेल होननानै हाइकर्टआवबो चेलेन्ज खालामनाय जादों। पिआइएल केस जादों। दा बे केस होग्रायाव चन्दन ब्रह्म दङ, खाम्फा बरगयारि दङ, जोंबो दङ, जोंबो होदों। दा बे केस होनायनि जोंखौ एबसुआ बिराद फुथ्ला सावबाय, एखेबारे जोफ्ले जुफ्ला खालामबाय जोंनि मुर्ति बानायनानै। दा मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांखौ सावदों, जोफ्ले जुफ्ला खालामदों। दा दिनै एथ' खालामजानायनि उनावबो दिनै माबोरै बे माने गंग्लायहैनो हायो, बदाउन जानो हायो, बेसो दुखुनांथाव बाथ्रा आरोखि। बोरै जानो हायो बेलाय? आरो दिनै जोंखौबो एटलिस्ट जोंखौबो साननांगौमोन। दिनै दहाय आंखौ प्रश्न खालामदों, न'खरनिखाय बिगुमै होननायखाय जेबो बुंला नामा बाथ्रा होनना बुंदों। दा आङो दिनै बे सोमोन्दोखौ लानानै बुंनो लुबैयो आरोखि। दा दिनै आंथ' एखेबारे बिटिसि सुक्तिखौ मोजां होननानै बिटिआर सुक्तिया गाज्रिथार होननानै आंबो अनेकबार स्टेटमेन्ट होबाय थादों, जों बुंबाय थादों। दा बिसोरनि बेरेखा बुंनाय लोगो लोगोनो आंखौबो 91 दिन जेलाव जोबना दोनदों आरोखि। 91 दिन जेलाव जोबना दोनदों। दा बिदिब्ला आंनि बे सोमोन्दो गोनां मानसिया आंखौ जुदि सोमोन्दोआव मोजां सानदोंब्ला, आंखौ जुदि मोजां माने मोननाय भाब जुदि दंब्ला सोमोन्दोआव, जों जेल जानायखौ थारमाने जेबो गुरुत्व होआखिसै आरोखि। माने बे गावनि दायावसो जेल जादों होननाय जानोसै जे दा बिसो जाहैबाय। आं दा बुंसै आरोखि। ओमफ्राय दा माने जोंहा खुनु दाम गैला, खुनु जोंनि माने जों माने माबा जादोंब्ला दायआ गावनिखा, बे दाय मावनायखौनो बे जेल जादों होनजानाय जाबाय बे आरोखि। ओमफ्राय आं बेयावनो बुंनो लुबैदों आरोखि जे दिनै बे जे इउपिपिएलआव थांदों, इउपिपिएलआव जे जयेन जाहैबाय, बिनि खारनखौ आरोखि। दा बे मानो थांखो बिनि खारनखौ फार्स्टआव बेखौ बुंगोन। गावनि बिदा फंबाय, बाय बाहागि, खुरमा गुस्थिखौ दुखु दाहायाव दोननानै, मेगनाव मोदै सग'नानै माने जाथियाव माने बुथारलायनाय लाबोनानै रायजो सासन खालामना दोंबा बे रायजोआव खुनुदिन सुख जाया, नोंबो सुख मोननाय नङा आरोखि। आं दिनै बे मानगोनां खाम्फा बरगयारि ओमफ्राय चन्दन ब्रह्मखौ बुंनो लुबैयो आरोखि। बेखौनो भगबत गीतायाव बुंदों आरोखि। न स श्रेय अनुपच्चामे हत्या सजन भाबि न खांखे बिजयं कृष्ण न स रायजो सुखानिस। नों खुनुदिन सुख जाया आरो बे रायजोआव खुनुदिन सुख जाया। नों गावनि बिदा फंबाय बाय बाहागिखौ बिदि दुखुआव दोननानै, बिदा फंबाय बाय बाहागि न'खरनि खुरमा गुस्थिनि जाथिनि साननायनि बेरेखा खालामोब्ला खुनुदिन सुख जाया। बे नों जेराव एखेबारे बिटिआर सुक्तिया मोजां नंथारा मिथिखाबाय। प्रमद बर'आ मोजां मानसि नङा, बिसोरो थगायगासिनो सानफ्रामबो। बेखौ जों जेराव मिथिगासिनो दं। दिनै बोरै थांखो बिजोंलाय? दिनै एबसुनि नेता दिफेन बर'मोन बादि मानसि थगायसुला, एखेबारे बिसोर थगायसुलासिन रावबो गैया बर' जाथियाव। दा दिनै बिसोरजों बोरै माने बेयाव हान्थु बोरै फरायहैखो, बोरै थांखो, मानो थांखो? दा बे थांनाय खारना बेनो जे आङो जा मिथिदों बेखौ मिथिनायाव जे जेब्ला एमपि इलेक्सन जेननायनि उनाव बेहा गोबां रिन जादोंमोन होननानै आं बेखौ खोनादों आरोखि। आं मिथिगौ आरोखि रिन जादों बेहा। थाखा फैसा गैला, थाखा फैसा रिन जालांबाय। दा बे जेब्लानाखि बिदि जालायनानै बोराबनानै थालायलाय जायो, बे बोराबनायाव हयथ' हाग्रामाया माबा मोनसे खोथा बुंदोंमोन बेखौ। दा बिनि सायाव बे बोराबनानै थादों। दा थेवबो ज' जाफिनलायबायमोन बिसोरो, ज' जाफिनलायबायमोन। मिलायफिननांगौ, ज' जानांगौ होननानै ज' जाफिनलायबाय। ओमफ्राय बिनि जायनाखि माबा फैसा खरस जानाय, रिन जानाय एमपि इलेक्सनाव बेखौ हरफिनसै होननानै हाग्रामाबो बेखौ रेडि जाबायमोन। आरो गावबो बेखौनो आसा खालामनानै दंमोन। जोंना बिथां खाम्फा बरगयारिबो आसा खालामबायमोन जे फैसाखौल' हरफिनथोंसै, बिदि मोनसे रिन सुख'बानो जासै, बेबायदि मोनसे दंसैमोन आरोखि। आरो बे बाथ्राया आंनि नंखाथार नङा, ब्लकनि मानसिफ्रा गासैबो मिथिगौ। गावनि माने चिरां दुवार्सनि ब्लकनि मानसिफोर गासैबो मिथिगौ।
फिनसियावबो रायलायदों बिसोरजोंबो रायलायदों जे माने फैसा हरनो होनाया हराखिसै दाबो ऋण सुख'नाय बाथ्रा दा दिनै बाथ्रा बेमोन आरोखि दा दिनै ऋण सुख'नाय बाथ्राखौ जुदि माने हाग्रामा महिलाया बुंदोंमोनब्ला नेयोमोन ना एसे टाइम दंमोन ना नेयोमोन ना बेनो जुदि गिदिर बाथ्रामोनब्ला आरो रायलायनायनि गेजेराव थि खालामना लामोन बेखौ खालामाखिसै नैबे 15 थारिख फेब्रुवारियाव होनाय खोथामोन आं खोनानायाव आरोखि 15 थारिख फेब्रुवारियाव माने हाग्रामा महिलारिया बेनो ऋण सुख'नो थाखाय फैसाखौ हरगोन आरो फैसायाबो फिसा फिसौ फैसा नङा गिदिर फैसा आरोखि खोनानायाव खोब गिदिर फैसा आरो खोनानायाव आंनि खुगाजों सुगां खोनानाय गिदिर एमाउन्ट हरनायनि बाथ्रा बुंदों आरोखि दा होनबाथ' मोजाङानोमोन जोंथ' मोजां मोनदोंमोन होनबाथ' मिलायसिगोन जेब्ला मोजां जाबाय बेखौ जों सानदोंमोन खिन्थु बेथ' जायाखिसै खोब दुखुनांथाव दा बेखौ मा बुङो बे फैसा नाय थांदों होननानै दा बुंनोसै दा ब्लकनि मानसियाथ' बेखौसो बुङो दा ब्लकनि मानसिया गावनि ब्लकनि मानसिया बुङो थाखानि लबाव थांदों फैसानि थाखाय थांदों होननानै थारमाने हाग्रामाया जेसेबां फैसा दादों बेखौ फसायाखिसै दा बांसिन फैसा मोननायखाय थांबाय बेबायदि मोनसे आल'सना दिनै जानो हाबाय आरोखि मानो बिदि बुंजानो फालाय जों दुखु मोनदों आरोखि आंथ' निजे बिराद दुखु मोनदों आरोखि आं बिराद मोजां मोनोमोन खाम्फा बरगयारिखौ गोरों मानसिबो बियो आरो बे गाइड खालामनांगौ दायथ' दङ बेहा नैबे क्रुसियेल टाइमाव बे गाबथारनांगौ खिन्थु गाबथानो थाखाय दायथ' गैयाजासे बे खालामबायब्ला बेथ' बिराद अननाय जाबाय बेखौ सोर मोजां मोनो दालाय रावबोथ' मोजां मोननाय नङा आरो पार्टि सोलायग्रा मानसिखौ रावबो मोजां मोना गावनि पार्टिखौ मोजां खालाम फोसाब माबा दाय दस जादोंब्ला पार्टियाव पार्टियाव सावराय हायोमोन बिसोरो हाग्रामा महिलारिया मा दाय दं बुं ना खुला खुलि बुं मिथियाव सावरायनानै दायब्लाबो हाग्रामा महिलारियावबो बेहाबो दाय दंब्ला बिनि दायखौलाय मानो रायलाय मोना बिनि दायखौ बुंनांगोन ना होमब्लासो पार्टिया संसदन जागोन मोजां जागोन दा बेखौ सावरायाखिसै बाहेराफोरसो गावसो खालामबाय माने दुरबल मानसिफ्रा बिदि खालामो होननाय बायदि जाबाय आरोखि दुरबल मानसिफ्रा माने थरख' खालामनो साहस खालामानो आरोखि साहस गैया साइड दानो आरोखि दा बे आरोखि दा बेखौनो जों जो थर्कनि खाता अ मुर्खाय होनना बुंदों आरोखि जाय थरख' खालामा बे मुर्ख ओरैनो आरोखि जो मा होनो ओमफ्राय जो थर्कनि खाता जो थर्कनि खाता अ घमन है बेखौनो घमन अहंकार आं बेजों मानो थरख' खालामफालाय बेबायदि मानसिलाय आं खालामा घमन बे घमननि मानसिया अहंकार मानसिया थरख' खालामा ओमफ्राय मोनसे बुंदों जो थर्कनि खाता अ मुर्खाय जाय थरख' खालामा बे मुर्ख मानसिया थरख' खालामा होनना बुंदों आरो मोनसे खोथा बुंदों जो थर्क करने का साहसनि खोथा अ बे होनदों बे बान्दा आरोखि गुलाम ये गुलाम है होनदों जो थर्क करने का साहसनि खोथा अ गुलाम है थर्क खालामनो जायफ्रा साहस खालामा बे गुलाम दा बेनो जाबाय आरोखि दा बे थरख' साहस खालामाखिसै बे माने सिङाव माने आथिं हमनानैबाबो सोरनावबा थाहैगोन आरोखि बे गुलाम जोंनि आखला बिदि जागासिनो दा जोंनि नेताफोरना दा बे बाथ्रा बुंनाया आंनि बाथ्रा नङा बेखौ भगवान बुद्ध गौतम बुद्धआ बे बाथ्राखौ बुंदों आरोखि बे जोबथियाव मोनसे सोंथि सार खाम्फा आरो चन्द्रमोना बिपिएफ नागारनायाव बिपिएफआ दुरबल जाबाय होनना सानो नामा बेथ' माने पार्टिया सम बिदिनो अनेक पार्टियाव नुयो जों पार्टि लिडार सोलायनाय गारनाय थांनाय आरो बिनि खारनफोरखौ जों मिथियोबो बे आरोखि खिन्थु पार्टिया थैया आरोखि थायो आरोखि दा सोरबा थांगोन बा गोदान मानसि फैलायगोन आरो गोदान मानसिखौ लाखिनांगोन आरो दिनैनि दिनाव आं जा नुयो आरोखि दिनैनि दिनाव जे इउपिपिएलखौ खुनु सापर्ट होथाव पजिसनाव दा गैया आरोखि माने इउपिपिएलखौ सापर्ट होथाव पजिसन गैयैनि खारना जाहैबाय बिसोर रं मोनसे एकर्ड बिटिआर सुक्ति खालामना फैदों जाय बिटिआर सुक्तिजों बिटिसिआ सेस जागोन 6 सिडुला दिनै सेस जागोन जोंहा मोनसे एम्पावारमेन्ट 6 सिडुल एम्पावारमेन्ट जों मोनखाबाय बे 6 सिडुला जों जोबदों बिटिआर सुक्तिजों आरो बे बिटिआर सुक्ति मावफुंग्रा इउपिपिएलजों जों रावबो लोगो लानो हाखाथारा जाया आरोखि बिसोर सापर्ट होनो नाङा रावबो सोलाय नङा बे मोनसे निति आदर्श साननोब्ला जों खुनु रावबो बे पार्टिखौ सापर्ट खालामनाङा जों लोगो लानो नाङा आरो रायजो राजाजों जुदि जों मोजां बुजायोब्ला बिटि सुक्तियाव मा दं बिटिआर सुक्तियाव मा दं बेखौ रायजोफ्रा मोजां बुजियोब्ला खुनु रावबो माने बर' फिसाया बिटिआर सुक्ति खालामग्रा बिटिआर सुक्तियाव मावफुंग्रा इउपिपिएलजों रावबो लोगो लानाय नङा आरोखि बाथ्रा बे दा खिन्थु मा जादों बेयाव दा नैबे माने बिटिआर सुक्तियावथ' जेबो गैला बिसोर मावग्रा सापर्ट खालामनांला जाबाय दा खिन्थु हाग्रामा महिलारिफोरा बिराद मोजां थानो नामा बिपिएफ पार्टिया बिराद मोजां थानो ना बे मोनसे प्रश्न फैयो बेखौ सापर्ट खालामनो दा जिनिसा बे सिटुवेसनाव ओरै जादों दा बे सिटुवेसनाव जोङो दा अल्टारनेटिभ इउपिपिएलनि अल्टारनेटिभ जोङो दा रावखौ नुहुराखिसैबो रावबो दा गैया दा गोदान पार्टिबो जों दानो हाया गोदान पार्टि बानायनानै जों खालामब्ला दानो जों जाथिनि गेजेराव गुलाय गुजाय जाबोगोन नांलाय खमलाय जागोन बारा जागोन गथिखे बे समाव जों मोनसे गोदान सिन्था खालामनानै पार्टि दालायनाय मानाय खालामनो हाया गथिखे नों जा पार्टि दं दा
हाग्रामाया जितु डेमेजबो खालामाखै जेनेबा बिपिएफ पार्टिया सिक्सडुलनि स्ट्राक्चारखौ डेमेज खालामाखै बिसोर नस्थ' खालामाखै जेब्ला किसु भुल जादोंब्लाबो बेखौ जुदि फोसाबलायनानै जुदि बेखौनो बिसास खालामनानै मावोब्ला जोंहा दाबो माने मोजां मोनसे जों माने बिटिसि खुंथाय जों मोननो हायो आं दा बेखौसो लुबैयो जे जोंनि रायजो राजाफ्रा बयबो ज' जाफिनलायनानै ज' थालायनानै बिपिएफआवनो फै आरो बिपिएफआ मोनसे संशोधन खालामनानै ला माबा मोनसे भुल दंब्ला बेखौ सुद्रायनानै ला बिनि गेजेरजों सोरखिलां जों बेखौसो लुबैयो आरो बिदि सोलियोब्ला बिपिएफ पार्टिया दुरबल जानायनि खुनु बाथ्रा गैया मानो बिपिएफखौ रावबो मोजां मोनखाथारला दा थेंक इउ सार